Hello everyone. Praise the Lord. Shalom. Hallelujah. नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। दिनैनि बे गोथार सानाव इसोरनि बोर होजानाय सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो आं बरायदों। आं दिनै बे भिडिअ हगारनायनि ओंथियानो जाहैबाय गोबां सम जाबाय आं नोंथांमोनजों लोगोसे फैनो हायाखै। आं नाजादों दिनैनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं फैसिगोन इसोरनि सुंद' बाथ्राफोरखौ लानानै जोंनि जिउआव इसोरनि बाथ्रानि गोहोम आरो बेखौ मानिनानै फालिनायनि ओंथि आरो मुलाम्फाया मा आं बेफोर बाथ्रा सुंद' इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय लानानै नोंथांमोननि गेजेराव फैनो आं हास्थायगोन। बेनिखायनो नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि हेफाजाब आरो नोंथांमोननि स्पिरिचुवेल इमप्रुभमेन्टखौ आं हास्थायनानै आं नोंथांमोननि गेजेराव फैनो हास्थायदों। मानोना जोंनि गेजेराव इसोरनि बाथ्रानि खमि जानायखाय, इसोरनि बाथ्रा मोनथि रोङैखाय जों गोरोन्थियाव गोलैदों आरो पापफोरखौ जों मावदों। बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय, पापफोरनिफ्राय जों बोरैहाय गोजानाव थानो हागोन, बेफोरबायदि सोमोन्दैनि बाथ्रा लानानै आं नोंथांमोननि गेजेराव फैगोन। आं गोजोननाय मोनदों जोंनि थाखाय इसोरनि बाथ्रा जों सावरायलायनो बे ससियेल मिडिया जों मोननायखाय। बे लकडाउननि समावबो, बे कभिड-19नि समावबो जों मिडियानि जुनै इसोरनि बाथ्राफोरखौ जों स्पिरिचुवेल लाइफखौ जों इमप्रुभ खालामनो हागोन। बेनिखायनो फै जों गासिबो लोगोसे खौसे जादोंनि। बेहाय जेबो धोरोमनि खोथा गैया, जों स्पिरिचुवेल लाइफनिसो जों बाथ्राखौ सावरायगोन। थेंक इउ एभ्रिवान, जायफ्रा नायदों आरो जायफ्रा गोसो होदों। इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथोंसै आरो नोंथांमोननि जिउआव अराय सम नोंथां आरो नोंथांनि न'खर फोलेरनि गेजेराव इसोरनि बोरफोरा आग्लाय सिग्लाय थाथोंसै। थेंक इउ एभ्रिवान, थेंक इउ फर वाचिं। बाय।